खुलुमबाय बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन बावहरनानै दिनै जों मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बेनो जाहैबाय अबंनि मोन 6थि बोसोन। परमहंस शिवनारायण स्वामी आफाया गावनि मोन 6 बिजाबाव गावनि बोसोन, बे मोन 6थि बोसोनखौ फालियोब्लानो सासे सुबुङा जाफुंसार जानो हायो एबा इसोरजों अनजायो। दा बे आयदाखौ जों लानानै फैदों। जोंनि गेजेराव दङ उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो प्रसारिका आइ बिनिता ब्रह्म। जोङो बे आइनिफ्राय मिथिनो नाजागोन परमहंस शिवनारायण स्वामीया होलांनाय मोन 6थि अबंनि बोसोनखौ जोङो बे आइनिफ्राय गेबेङै बुजिनो नाजागोन। गिबियावनो बे आइनिसिम गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनाय जाबाय। खुलुमबाय। खुलुमग्रोबाय। परमहंस शिवनारायण स्वामी आफाया दुलाराय सुबुं माहारिनि थाखाय माखासे गावनि मोन 6था बिजाबनि गेजेरजों फोरमायथिलांदों बा खिन्थालांदों सैथोआ बबे। दा बे सैथोखौ मोननायनि गुबै जागायजेननाय खामानियानो जादों अबंनि मोन 6थि बोसोन, 6था 6 आयगा बेखौ होलांदों। दा बे आयगाखौ आइया एसे गेबेङैनो गुवारैनो बेखेवथिनानै होलांगोन होननानै आङो मिजिंथिदों। गिबियावनो खुलुमग्रोबाय। आइ आरो आफामोननिसिम आंनि गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दा बे समाव आंनि आयदायाव दङ परमहंस शिवनारायण स्वामी आफानि मोन 6थि बोसोनखौ गुवार भावे बेखेवलांनो होननानै बिथां बाबायानो आंखौ बुंनो होनायलाय आङो गोसो गोथारै आङो बुंनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। दा बे समाव जोंनि बैदिक सैथो सनातन ब्रह्म धर्मनि गुरु परमहंस शिवनारायण स्वामी आफा आरो परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफा, बे गुरु आफा सानैयानो फोसावलांनाय बेदाव थाखानाय शास्त्रआव थाखानाय साइन्सजों गोरोबनाय नैबे जैग'नि खान्थि, नैबे जैग'नि खान्थिनि माध्यमजों परमहंस शिवनारायण स्वामी आफाया गिबियावनो गावनि शास्त्र बिजाबाव माने फोरमायथिनानै गालांदों जे जोङो मानसि माहारियानो जिब श्रेष्ठ हिसाबै जोङो गिबियावनो मोननै हाबाखौ जोंनो माने समान भावे मावलांनो बिथोन होदों। बेनो जाबाय गिबियावनो बेबहारिक आरो फार्माथिक। बेबहारिकआ जाहैबाय जोंनि सानफ्रामबोनि मावनाय हाबा आरो फार्माथिकआ जाबाय इसोर सिबिनाय हाबा। बे मोननै हाबाखौ जोङो थांनानै थासान्दियाव न'खर संसार बिसि फिसायनि गेजेराव गाव गावनि गथ' गथायफोरखौ माबायदिहाय जोङो धोरोमनि गियानजों लांनांगौ बेखौ बिथाङा परमहंस शिवनारायण स्वामी आफाया जोंनो माने गांद' बिजाबाव माने गावनि मोन 6थि बोसोनाव गिबियावनो फोरमायनानै गालांदों। दा आङो माने बोसोनाव फैग्रोनोसै। अबंनि बोसोन फालिनायानो जिबिफोरनि दुखु दाहा होखारनानै मोनसेल' राहा आरो गोनांथार। 1 नम्बरनि बोसोनाव परमहंस शिवनारायण स्वामी आफाया जोंखौ बुंलांदों जे न'खर मोनसे दैदेननायाव गथ' गथाय जोङो माबायदिहाय जोङो सिबिलांनांगौ बेखौ जोंनो परमहंस आफाया जोंनो 1 नम्बरनि बोसोनावनो होलांदों। गासैबो रोखोमै सिङावबो सायावबो मुलुग ब्रह्माण्डखौ सिखोन साखोनै लाखि। आसन जि जोम न' बां बारि बागान लामा लांगोना फुख्रि हाखर हालाफोरखौ लेथ्रा दाजाहो। जाग्रा आदाराव भेजाल दाखाला। दा आइमोन आरो आफामोन जों मिथिबाय जे परमहंस शिवनारायण स्वामी आफाया जोंनो 1 नम्बरनि बोसोनाव होलांदों जे जों मानसिनि मावनो गोनां खामानिया जाहैबाय बेबहारि आरो फार्माथिक। जोङो फुंबिलि सिखारनाय लोगो लोगोनो दुगैस्रां लोबस्रां गोरबो गोथार जानानै सिगाङावसो जोङो फार्माथिक खामानिखौ जों मावग्रोनांगौ। बिनि उनावसो जोङो बेबहारि खामानिखौ मावनांगौ। जोङो गिबियावनो फार्माथिक खामानिखौ जोङो मावग्रोनानै जोङो गथ' गथायफोरनो गावनि सामि जोङो साहा फुदुंनानै लोंहोनांगौ। ओमफ्राय गथ' गथायफोरखौ जोङो सङै खावै जाहोनांगौ। बिनिफ्राय जोङो न'खरनि लांगोना जों
सिङाव जों जेरैहाय बिसना पातिफोरखौ जोङो खनखांनानै मुस्रिफोरखौ थिखोनानै जोङो साखोन सिखोन खालामनानै जोङो बाहेराव ओंखारबोनांगौ बाहेराव जोङो फारमाथि खामानिखौ मावनानै सिला लामा लांगोनाफोराव जुदि मैला दंबा बेखौ जोङो साब सिखोन खालामनानै जोङो माने परिस्कार भाबै दोननांगौ आरो लोगोसे मा होनो परमहंस शिबनारायण स्वामी आफाया मा होनो जाग्रा आदाराव भेजाल दा खालाम दा जोङो जानाय लोंनायनि आदारफोराव जोङो माने आइमोनहा बांसिन माने साखोन सिखोन खालामनानै जोङो माने जानांगौ आरो दा मा होनोब्ला जोङो आइमोना जोङो न'खरनि जेनेबा मावनायनि दांनायनि मुखुबाव माने ओरैबायदि जोङो सानो जोङो हाखु दाखु जोङो माइरङाव जोंहा अनेक मैलाफोर थायो आरो दालियाव केमिकेल थायो बेफोरबायदिखौ जोङो मोजांहाय साब सिखोन खालामनानै जोङो साननि जोङो जिथुनिखि संनाय बेखौ जोङो गथ' गथायफोरखौ जाहोनांगौ आरो गावनि सामि गारजेनखौबो जोङो सङै खावै जाहोनानै माने जोङो अफिसाव थिनहरनाय आरो गावनि फिसाफोरखौबो जोङो सङै खावै जाहोनानै स्कुलाव थिनहरनाय नैबेबायदि जुदि जोङो सानफ्रामबो फुं बेलासे जुदि जोङो दुगैस्रां लोबस्रां गोरबो गोथार जानानै जुदि जोङो नैबे मोननै हाबाखौ जुदि जोङो समान मावलाङोब्ला निस्सय माने पुर्ण ब्रह्म ज्योतिषजों माने अनजागोन आरो दा बेनिखायनो जोङो माने जेब्लायबो जोङो जिब श्रेष्ठ मानसि जानानै माने जोङो साब सिखोनफोरखौ लाखिनांगौ आरो लोगोसे जोङो मोनायाव संनाय जानाय आदारफोरखौ जोङो माने फुंबिलियाव जोङो गथ' गथायफोरखौ जाहोनाङा नाय बेफोरबायदि जाहोबा गथ'फोरनि ब्रेना हयथ' बासि आदारखौ जायोबा हयथ' ब्रेना डेफेक्ट जानो हागौ बेनिखायनो जोङो माने सात्तिक आहारफोरखौ जोङो जेब्लायबो नखर धर्माव जों बाहायनांगौ आरो नैबेखौ आं बुंबाय आरो 2 नम्बरनि बोसोनाव परमहंस शिबनारायण स्वामी आफाया बुंलांदों समान मेगनजों हौवा आरो हिन्जावसाखौ समानै सतसिखा होनांगौ हौवा आरो हिन्जावसानि गेजेराव आलादा गोहो खेमथाखौ बाहायनाङा जिबि मानियानो गावनि जिउमानि महर दुखु जारला आंखाल जाहाथे रावहाबो थाया एबा मोना दा परमहंस शिबनारायण स्वामी आफाया जोंखौ बुंलांदों जे जोंनि समाजफोराव बा न'खर संसार जानायाव सोरबा बिसि फिसायनि गेजेराव सोरबा बिमाया फिसा हिन्जावखौ बांसिन अनो आरो सोरबा बिफाया गावनि फिसालाखौ बांसिन अनो नै बेफोरबायदि माने परमहंस शिबनारायण स्वामी आफाया बुंदों माने गावनि गोरबोनि फिसाफोरखौ मा हौवा मा हिन्जाव माने रावखौबो आलादा लायालासे समान भाबै अननांगौ आरो लोगोसे हौवासानो मा सोलोंथाइ होदों आरो हिन्जावसाखौबो समानै सोलोंथाइ होनांगौ आरो दा बेनिखायनो जोङो गासैबो जिबि मानियानो गावनि जिउमानि महर दा जोङो श्रेष्ठ जिबि मानसि हिसाबै जों अकल मानसियाल'सो जोङो श्रेष्ठ जिबि होनना सानना लायो नङा होमबा दा गासैबो बे मुलुग संसारनि सोरजिगिरि जों सोरजिजानाय जिबिफ्रा माने आथु मोनब्रै दं बेनो जाबाय उरुन बरन गजन खोमोन बे आथु मोनब्रै बे मोनथाम जिबि हिसाबै जों मानसि माहारियानो श्रेष्ठ जिबि दा बे श्रेष्ठ जिबि हिसाबै जोङो बै मोनथाम जिबिखौबो जोङो मानसिया अननांगौ आरो दा बेनिखायनो दा जोंनि समाजफोराव माने बेखौ माने थासारिफोरा सोलिबाय थादों जे जोंनि न'खर संसाराव आइ आरो आफामोननि जेनेबा गेजेराव बुङो जे बे हिन्जावसा गथ'सो बे हिन्जावसा गथ'खौ मालाय न'खरावसो थांगोन मालायनावसो हरगोन दा बेखौ जोङो सोलोंथाइ होनाया जाहा माने लाब जानाय नङा दा बेनिखायनो गोदो गोदायनि गेदेमा सुबुंफ्रा मा होनदों माने बे हिन्जावसा गथ'फोरखौ जुदि न'खराव सोलोंथाइ होयोब्ला मा होनदों गेदेमा सुबुंफ्रा महात्मा गान्धी स्वामी बिवेकानन्द रबीन्द्रनाथ ठाकुर मोना बे गेदेमा सुबुंफोरा माने आइजोफोरनि माने सोलोंथाइनि खेथ्रआव गोबां माने हाबाखौ मावलांदों आरो आइमोन आफामोन दा जवाहरलाल नेहुरुआ बुंबावदों जे सासे न'खर संसाराव बा हौवासा गथ'खौ सोलोंथाइ होयोबा सासे न'खरसेनि माने सासे मानसियाल'सो रोंगोन जुदि जोङो हिन्जावसा गथ'खौ जुदि जोङो सोलोंथाइ होयोब्ला गासैबो न'खरसेनि मानसियानो माने गियानखौ मोनो होनदों आरो दा बेनिखायनो जोङो बे परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जुदि बे मोनद'थि बोसोनखौ जुदि जोङो जेब्लायबो फालिलाङोब्ला जोंनि न'खराव बिसि फिसाय संसार जानायाव माने खुनु आन्दायनांगौ गैया आरो आफामोन बेखौ बुंबाय आरो 3 नम्बराव होनदों
खुलुमनानै हानाय मानि जिउमानि मुङाव अराव गोदै मोदोमफ्रु जिराद हो आरो होहो बिनिफ्राय बारा गोग्गो मोजां जानानै देहानि जौमोन उन्नति जागोन मोजां अखाजों मोजां फिथाइ थायगोन जिउमाया गोजोन खुसि जानानै माने आबाद सोमजिहोगोन दा जोङो खुलुमनानै हानाय मानि जों मानसि माहारियानो श्रेष्ठ जिबि नङा होमबा दा जोङो फुं आरो मोनाबिलि जुदि जोंनि अर ब्रह्मआव बेसेन गोसा बेसेन गोनां मुवा फिथाइ सामथाइजों जुदि अर ब्रह्मआव आहुति होयोब्ला मा होनदों गिबि गिबियावनो माने साइस्थ'आ बिराद बैलान जायो बार मण्डला साखोन सिखोन जायो सोदां जायो नै बिदि माने अनेक बेमार आजारनिफ्रायबो माने बै अर ब्रह्मआव आहुति होनाय माने फिथाइ सामथाइ बेबायदि द्रैबफोरनि जुदि मुवा आहुति होयोब्ला बिनिफ्राय माने गाज्रि जेनेबा बार गाज्रि हावा नै बेफोरनिफ्राय माने जोङो सोदांनानै माने गोजानाव माने थानो हायो आरो नैबेखौ बुंदों। ओमफ्राय 4 नम्बराव दङ ओम सद्गुरु बिनि मुङा सिरि सिरि जथायनानै बे मन्त्रखौ मुलुगनि बयबो मानसिफोरा गाबज्रि होनब्लानियासो गाज्रिया खारगोन। दा परमेश्वर शिवनारायण स्वामी आफाया मा होनदों ओम सद्गुरु जुदि जोङो बे बुहुमनि मानसिफोरा जुदि जोङो फुं आरो मोनाबिलि जुदि जोङो इसोरनि मुंखौ जुदि जोङो लाबाय थायोब्ला मा होनदों परमेश्वर शिवनारायण स्वामी आफाया जोंनि माने न'खराव माने बार गाज्रि माने थानाय नङा आरो न'खराव मा ग्रह नांदों नै बेफोरबायदि थानाय नङा। बेनिखायनो इसोरनि बे मुंखौ माने जों जेब्लायबो जानाय लोंनायावनो जा माने मावनाय दांनायावनो जा बा बाहेरायाव थांनायावनो जा आरो उन्दुनायावनो जा बे इसोरनि मुंखौ माने ओम होनानै जोङो बेखौ माने लानांगौ आरो दा बेखौ लायोब्ला माने जोंनि मुलुगा माने गोजोन जागोन आरो जेब्लायबो जोङो माने गोजोन थासारियाव थानो हागोन आरो बेखौ परमेश्वर शिवनारायण स्वामी आफाया बुंलांदों आरो। ओमफ्राय 5 नम्बराव दङ सान अखाफोर गोजोन जोंमा महरै नुजाथिनाय बियो बिनि ओंखारनाय हाबनाय खुलुम आरो निमाहा बिनानै सिबि। दा जोङो फुंबिलि जोङो सिखारनाय लोगो लोगोनो जोङो बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगो जों जेब्ला फुंबिलियाव दरजा खुलिनाय लोगो लोगो सानजाहाथिं मोखां जानानै माने सानखौ बै जेब्ला फुंबिलियाव जारुरु ओंखारबोयो नङा होमबा बे समाव आखाइ खबजबनानै जोङो न'खराव जेनेबा गथ' गथायफोरखौबो जों फोरोंनांगौ आरो ओम पुर्ण परब्रह्म ज्योतिष रूपाय नमो नमः दाय गोरोन्थि जालांनायखौ निमाहा होदो आइ आफा नोंनि फारसे आंनि गोसोआ अरायबो जाहाथे नांथाबनानै थायो होननानै जुदि जोङो बेबायदि फुङाव सिखारनाय लोगो लोगो जुदि जोङो इसोरनाव जुदि जोङो निमाहा बियोब्ला सानसेनि बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानाय नङा गावनि गोरबोनि फिसा गथ' गथायफोरखौ अननाय गियान साफैगोन। बिनिफ्राय जोङो जेब्लायबो माने समाजनि आइ आफामोनजोंबो माने गोरोबनानै थानो हागोन। बेनिखायनो जोङो बै सानजाहाथिं मोखां जानायखौ माने जोङो बावनाङा आरो लोगोसे जायफोरा नित्य कर्म होबायानोसै जायफोरा नित्य कर्म होआ बेखौ सानजाहाथिं सानखौ माने खुलुमहरनांगौ आरो जेब्ला मोनाबिलि समाव साना हाबहां समाव जायो बे समावबो माने बे जोंमा सानसिम माने खुलुमहरनांगौ आरो जुदि जों बेबायदि जोङो सानफ्रामबो फुं बेलासे मावनाय दांनाय जानायावनो जा जुदि इसोरखौ जुदि जोङो माने मान लाबाय थायोब्ला जोंनि जिउआव माने सानसे समावबाबो जोङो माने मोजां माने उथिसार माने देरहासार जानो हागोन आरो नै बेखौ माने परमेश्वर शिवनारायण स्वामी आफाया जोंखौ बिदि बुंलांदों आरो बिनि उनाव फैबाय 6 नम्बराव बियो आबुं बिनि गियानजों बिनि सायाव फोथायग्रा जा मानसि मानियानो बे माखासे बोसोनखौ फालिलांथार बियो अबङा मोजां खालामग्रा गासैबो रोखोमै मोजां खालामगोन। थारमाने बियो आबुं माने इसोरा जेरावबो दङ बे संसाराव साग्लोबनानै दं बिफां फांसेयाव जोङो दानबा बेयावबो नुगोन जोङो मुथथे जेरावबो माने इसोरा दङ आरो दा बेनिखायनो जोङो इसोरखौ जों जेब्लायबो माने गोसारसारनानै दङ आरो बेनिखायनो जोङो मानसि मात्रायानो जिब श्रेष्ठ हिसाबै जोङो जोंनि बे बुहुमाव साननैसो जेनेबा थांनानै थासान्दियाव जोंहा
माने इसोरखौ जोङो बिराद फोथायनांगौ आरो दा जोङो जोनोमाव बिमानि गोरबोआव जोङो बुहुमाव जोनोम मोननानै जों जेबो लाबोनो हाया दा बेनिखायनो जोङो माने थैनायावबो जोङो लांफानो हाया दा बेनि हिसाबै जोङो माने सानफ्रोमबो जोङो मानसि माथ्रायानो बे बुहुमाव जोनोम मोननानै जोङो माने इसोरखौ माने फोथायनांगौ नैबे आरो ओंखायनो जुदि जोङो आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि बे परमहंस शिब नारायण स्वामी आफा आरो परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे परमहंस शिब नारायण स्वामी आफानिफ्राय गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया जोंनो माने धोरोमखौ बासि होलांदों दा धोरोमखौ बासिनानै होलांदोंबा जोङो दिनै बे ब्रह्म समाजनि आइ आफामोना जोङो माने धोरोमखौ जोङो माने जेब्लायबो गोरबोआव बजबनानै लानांगोन आरो दा बेनिखायनो परमहंस शिब नारायण स्वामी आफाया बुंलांनाय बोसोनफोरखौ जुदि जोङो फालिलाङोब्ला जाहा न'खराव माने जेबो आन्दायनांगौ गैया जेब्लायबो जोङो बिमा बिफा जानानै गथ' गथायफोरखौ जों मोजांहाय सोलोंथाइजों लोगोसे धोरोमनि गियानफोरखौ जों होलांनो हागोन आरो ओंखायनो आङो सानदों दिनै आङो बे ब्रह्म समाजाव आङो माने ब्रह्म धोरोमाव आङो माने संसार जानानै आं ओरैबायदि गोजोन मोनदों जे आङो जिउआव आङो जोनोमगिरि बिमाखौ मोनदोंमोन आरो लोगोसे नैथि गुरु मोनदोंमोन दा आङो नैबे ब्रह्म धर्मआव बा संसार जानानै आं थामथि गुरुखौ मोननानै आं माने बिराद गोजोन मोनदों जे धोरोमनि गुरुनि बोसोनफोरखौ जुदि जोङो फालिलाङोब्ला फुं आरो मोनाबिलि जुदि बे 2 टाइम नित्य जयग' होबाय थायोब्ला माने जोंनि माने जिउआव साननैसो थांनानै थानायाव माने जों गोजोन माने थासारिखौ माने माने होनो हागोन आरो माने हागोन आरो दा बेनिखायनो आङो बेखिनिखौनो बुंनानै माने आङो शिब नारायण स्वामी आफानि मन्द'ति आयदाखौ माने आं एसेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय आरो खुलुमबोबाय दा बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोनहा मिथिनो मोनबाय एसेल' खम समनि गेजेरावनो बिनिता ब्रह्म बे आइआ धोरोमनि गोबां आध्यात्मिक सरसा बे आइआ खालामनो हादों आरो जिथु परमहंस शिब नारायण स्वामी आफानि मोन 6थि बोसोन बे आयदाखौ बे आइआ गावनि गियानजों मोनदांनानै जिबायदि बेखेवथिनानै होलांबाय थारैनो जोबोद गेबेङैनो गोरलैयै बुजिनो हानाय बायदि साफ्रोमबो आइ आफामोननि गोसोआव नांनाय बादि बे आइआ गेबेङैनो फोरमायथिनानै होलांबाय दा गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे आयदाखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय ब्रह्म गियाननि जानानै बे आइनिसिम जोबथारनायाव फिन सिबिनाय आरो खुलुमनाय बावनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय खुलुमबाय